लोगोफोर नै दाउ एवबाय आंहा थारुनजों दाउ दिनैनि ओंख्रिया सनाफोर नै दाउ लकेल आरो न'नि दाउ नै सबाय साम' ओंख्रिजों जानो थाखाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायनो हालांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय सनाफोर आंनि भिडिअआलाय बिदिनोसै सानफ्रामबो संनाय खावनाय न'खरनि फिसा फिसा खामानि मावनाय आरो लोगोफोर बिदिबा अननानै जोबजासे नायनानै होलांदो ओमफ्रायो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान नायसंदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै आंहा दिनैहाय थारुनजों दाउ लकेल संनोसै आरो नै दाउ बेदरखौबो गोदाखांबाय आरो लोगोफोर न'नि दाउ सावन थारुनजों दाउ बेदर संनोसै आरो आङो नै दा संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो सनाफोर नै आङो दा थारुनखौ ओरैबायदि मोजां एवथ्रमनानै दै होबाय आरो सावन थारुना एसे बिज्ला बिज्ला जायो नालाय ओंखायनो जि मोजां एवथ्रमबाय ओमफ्राय आं नै दा दै होनानै लाबाय आरो मोनदों ना मोनाखै नायबाय आं रुइथ'वाखै आरो लोगोफोर दा रुइबाथाय दाउ बेदरखौ एवथ्रमनानै होसननोसै आङो लोगोफोर दसे खोबहाबनानै दोनथ'नोसै सनाफोर नै आङो दा थारुन ओंख्रियाव होनो थाखाय बेदरखौ मोजां एवथ्रमबाय आरो नै एवथ्रमनाया जाबायानो आङो नै दा थारुनाव होसनबाय आरो थारुन ओंख्रियाव नै थारुनजों दाउ लोगोफोर जि उखुन्दै बारा सिनायासै थारुनजों दाउ संबाय लोगोफोर दिनैहाय मोनहां जाबाय थारुनजों दाउआ ओंखाम संथ'वाखै थारुनजों दाउखौ संग्रोदों बियो आलु दाउ पटलजों दाउ थारुनजों दाउ पटलजों दाउ जोंना दिनैनि ओंख्रिया लोगोफोर थारुनजों दाउ लकेल संगासिनो लोगोफोर बरिया टेस्टि दिनैनि ओंख्रिया जोंना बाजै आलासि दंफैयो जोंहानि गुमैनि बिब' थारुनजों दाउ पटलजों दाउ संबाय आरो न'नि दाउ मोनहांहां जाबाय आंना लोगोफोर ग्रौ होनगासिनो आंना ओंख्रिया गेसावबो संगासिनो माखासे दाउ भाजाखौ आं दा मस्ला मस्लि होनानै दोनजोब्बाय आरो दसे खोबहाबदोंसो र' नायनोसै आङो बेसेबां गोथाव जाखो नोंथांमोना एसे दिन्थिनोसै आङो ओंख्रिखौ थारुनजों दाउखौ नायनोसै आङो बेसेबां गोथाव जाखो आंनि थारुन ओंख्रिया लोगोफोर आयै गोथाव मोनखाथारबाय आं फेराम खोबग्रायाबो गोलैबावबायसो नै गोथाव जाबाय लोगोफोर खांनोसै आङो थारुनजों दाउखौ नै बन्थ'जों संङो नालाय एसे उखुन्दै खुयो आरो ओंख्रिखौ नुवा जानो नागिरो लोगोफोर खांनोसै आं थारुनजों दाउखौ बेयो पटलजों दाउ आरो बे मोनथ'वाखैनो सनाफोर आंहा दिनैहाय सबाय हुख्रेमनो नागिरदों आरो सबाय एवनानै लाबाय आङो नै जाथायाव हुख्रेमसै आरो एवस्रेम जायाखैबो मालाबा साम'जों सबाय जानो थाखाय नै रेडि खालामखानोसै आङो लोगोफोर जाथाजों हुख्रेमनोसै जाथायाबो जि गिलिखानाय खेबसे हुख्रेमगासेयावनो जि मोजां जायो आरो खेबसेनो नै आं दा हुख्रेमनानै लानोसैलाय लोगोफोर
नै लोगोफोर आंहा दिनैहाय सबाय हुख्रेमनो नांदों आरो नै सनाफोर जि मोजां एवनानै लाबाय आं नै सबायखौ मालाबा साम' ओंख्रिजों जानोसै साम'जों सबाय जानो नै दा हुख्रेमसै लोगोफोर जाथायाव होबाय आङो जाथायाबो जि गिलिरखा नालाय खेबसे ओरै फिदिंगासिनो जाखायो आरो लोगोफोर मालाबा लकेल दाउजों जानोसैलाय साम'जों जानोसैलाय आरो आङो सबाय फुख्रेमगासिनो आरो सबाय फुख्रेमगासिनो गिदिरथार 12 केजिसो जागोन खोमा बियो जाथाया थाइसेर गिलिर जायो आरो एसे ओरै थिखांसो हुख्रेमाबाथाय गेब्लेजोबनोसो नागिरलायो बे जाथा गेजेराव गब्लं थाखायो आरो सबाय लुसनग्रा ओमफ्राय बेयावनो बिदि होनानै हुख्रेमो आरो नै मिलाव होलायला आरो न'आवनो बिदि जाथा दंखायो नालाय बेजोंनो हुख्रेमो जोंहा मिलाव होलायला बांद्राय थावासो जायो बांद्राय गोथाव जाया आरो साफा जाखायो खेबसेनो लोगोफोर आंना सबाय हुख्रेमनाया जोब्बाय लोमखांजोब्बाय गिदिरथार बोखानोसै जोब्बाय लोगोफोर हाबाय आयु गिदिरथारहाय नै हुख्रेमखांबाय सनाफोर नै उथायबाय आंहा लोगोफोर हुख्रेमखांबाय आरो नै दा सुखांबाय आङो ओमफ्राय उवालाव खुफैनोसै बेयो खुबासो साफा जायो नालाय जाजायो दा खुफैसिगोन आङो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन सबाय खुफैनोसै आंहा